बिजेपि हाथाव बिटिसि बाचाव होननानै खिन्थु फैयै फैयै हरसेयावनो जिहेतु जोंनि बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोनहा माने आसि बिमा दिन्थिनानै बिथांमोननि माइनरिटि समाजखौ आसि बिमा दिन्थिनानै जिहेतु एनडिएआव हाबबाय एबार बिसोर जोबोद दुखु मोननायखौ फोरमायदों आरो होनदोंखि एबारहाय जोङो भटखौ नैबे एनडिए केन्डिडेटनो होनाय नङा होननानै बिथांमोना बुंसोलायदों आरोखि बिथांखौ जोंनि बिटिसिनिफ्राय बाहेरा गथ' होननानै बयबो होनलायलायदों आरो माबाफ्रावबो ससियेल मिडियाफ्रावबो बिथांनि माखासे डकुमेन्टसफोरखौ नुनाय जादों बिथाङा बावाखै माने भटार जानाय हिसाबा खिन्थु जोंनि 6 शिड्युल कनस्टिटिउसनखौ नायोबा बे कनस्टिटिउसनेलनि एसे भायलेसनखौ जोङो नुयो बेखौ एकदम गोथौवै जोङो स्टाडि खालामनांगोन जाहाथे भबिसतआव जोङो नैबे 6 शिड्युलखौ रैखाथि होनो हायो बा एक्सपार्टसफोरखौ लानानै स्टाडि खालामनांगोन आङो दा रायजोफोरनि मददखौ नुनानै 100% आसाबादि नंगौ बे समाव गोख्रों भाबै इउपिपिएल राजखान्थि हान्जानि बिजाथि बिथां प्रतिभा ब्रह्म बिथाङा गुबुन गुबुन जायगायाव बिसायख'थि फोसावदिं बे हाबाफारिखौ लाबाय थानायखौ नुनो मोन्दों ना सान ना हर बे समाव बिसायख'थि फोसावदिङा गोख्रों भाबै जाबाय थानायखौ नुनो मोन्दों बे समाव बिथांनिफ्राय मोनथिनो थाखाय नाजागोन सान आरो हर नोंथाङा थाद'नाय गैयाजासे बे समाव बिसायख'थि फोसावदिं हाबाफारिखौ खालामबाय थादों माबायदि सोलिबाय दं गिबियावनो खुलुमबाय औ जोङो सान हर माने जेबो फारागथि दोना लाबानो जोङो बिसायख'थियाव नैबे फोसावदिंनायाव जोङो बाहागो लादों 4 नं बावखुंग्रि समस्तिखौ इउपिपिएलनि प्राय देरहासार जानायनि थाखाय ट्रेक्टरा देरहासार जानायनि थाखाय जों मावगासिनो दङ जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव इउपिपिएल राजनिति हान्जाया आंखौ बिजाथि हिसाबै थिसनदों जोङो बायदि बायदि एकदम जायगा जिहेतु बावखुंग्रि समस्तिया एसे गोलाव माने बा गुवार समस्ति हिसाबै जोङो खना खना गासैबो जायगायावनो थांनानै जोङो बिसायख'थिखौ फोसावदिंदों आरो बाहाय नोंथाङानो नुदों रायजो राजाया जोंखौ जेरावबो मदद होदों जेरावबो जोंखौ सापर्ट खालामदों बिनि थाखायनो गोसोआबो बिराद थुलुंगानाय मोनदों आरो मिजिं थिदों नैबे फैगौ समावहाय रायजो राजानि मदद आरो सहायजोंनो इउपिपिएलनिफ्राय जोङो नैबे 4 नं बावखुंग्रि समस्तियाव देरहासार जागोन होननानै नुनायखौ मोनदों आरो मोन्दांथिखौ जोङो मोनदों नोंथाङा सासे आइजो दैदेनगिरि आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जानि बिजाथि महरै नोंथाङा मोननो हादों आइजोफोरनि थाखाय स्पेसियेलि नैबे बावखुंग्रि बिधानसभानि थाखाय आसाम एसेम्ब्लियाव मा बुंहैगोन नोंथाङा देरहासारोबा आङो जेब्लाबो आइजोफोरनि थाखायनो मावबोनाय आरो नैबे समस्तिनिफ्राय जुदि देरहानानै थाङोबाबो आइजोनिनो राव जागोन जोंहा आइजोआ गोबां माखासे इस्युस थायो दा बेफोर इस्युसखौ जोङो लानानै एसेम्ब्लियाव रायज्लायहैगोन जोंनि नांगौ हिसाबै जोङो जेब्लाबो आइजोफोरनि सेफटि आरो आइजोफोरनि जाहाथे जेरावबो जेबो उसुबिदा जायालाबानो 24/7 मावनायनि मोन्थायखौ मोनो मावनायनि अधिकारखौ मोनो गियालाबानो बिनि थाखाय जोङो राव होगोन आरो मावगोन आरो आइजोफोरा जाहाथे जेरावबो जे रिजार्भेसन पलिसियावहाय बाहागो लानो हायो बेहाय मावगोन आरो बिसेसकरि जोंनि बिटिआर सुक्तियाव जिहेतु आइजोफोरनि रिजार्भेसना दङ बे सुक्तिखौ जाहाथे जाफुङो आरो आइजोफोरनि रिजार्भेसना जोङो नैबे बिटिआर काउन्सिलावबो मोननो हायो बिनि थाखाय मावगोन आइजोफोरनि साइस्थ' बिभाग आइजोफोरनि शिक्षाया दाबो जोङो जथेस्थ' जोंहा मावबावनांगौ दङ नैबे बिटिआर ओनसोलाव आरो आइजोफोरनि चाइल्ड मेरिजनि सांग्रांथिखौ जोङो होनांगोन दाबो बेहाय जोंहा नोजोर बोनांगौ दङ आरो आइजोफोरनि अलराउन्ड डेभेलपमेन्ट इमप्लयमेन्ट बिथिङै लानानैबो ससियेल स्टेटासथिं लानानैबो ससियेल पजिसनखौ लानानैबो इक'नमिक पजिसनखौ लानानैबो आरो बिसेसकरि जाहाथे जोंनि आइजोफ्रा राजनिति बिथिङाव गोग्गो खुंथायखौ माने नायनानै जाहाथे आवगायबोयो जाहाथे जोङो आइजोफ्रा पलिसि मेकिंआवबो थायो बेनि सांग्रांथिखौ होनो नाजागोन जिहेतु नोंथांमोननि बे समस्तियाव सा 12 बिजाथिया बे समाव गसंदों बेनि गेजेराव साथामा बर' बिजाथि बिथांमोनजों जुजिनाया माबायदि जागोन स्पेसियेलि बेवहाय बुंनो थाङोब्ला गुबुन गुबुन बेवहाय बिजाथिफोर दङ दा बेनि गेजेराव गुबैयै सोरजों नोंथांनि जुजिनाया जागोन बेहाय जोंना गोबां केन्डिडेट दङ बाय बिपिएफनिबो दङ आरो एनडिए एलायन्स बिजेपि आरो बिपिएफनि केन्डिडेटआ रुपम रय बिथां कंग्रेसनिबो दङ सेफालि माराग आरो इन्डिपेन्डेन्टबो दङ राजिब कुमार ब्रह्म पृथ्वी मेस बा गोबां दङ थ' बाहाय इलेक्सन गेलेनांगौ हिसाबै
गेलेबाय बयहाबो अधिकार दङ खिन्थु आङो नैबे 4 नं बावखुंग्रि समस्तियाव जेरखम आं दिनै रायजो राजानि मददखौ नुदों बाहाय आङो रावजोंबो बेबायदि जुजिनांगौ बा जुजिनांदों होननानै सानाखै आरो जिहेतु रायजो राजाफोरखौ दिनै नुनो मोनदों मबाइल खेबनानै बा बे मबाइलनि लाइटजों बे समाव नोंथांखौ नायनो थाखाय बा नोंथांनि बिसायख'थि फोसावदिङाव बाहागो लानायखौ नुनो मोनदों बे रायजो राजाफोरखौ मा फोरमायनो नागिरगोन मदद मोनदों रायजो राजानो बे रायजो राजाखौ आं बेखौनो फोरमायनो नागिरदों बिथांमोना जोबोद लामा सामाया गाज्रि दा बेफोरखौ जाहाथे बिथांमोननि प्रतिनिधि जायोबा गिबि खेबावनो बे लामाखौ लुफुंना होनो हायो बे प्रतिश्रुतिखौ होनाय जादों नैबे बर' कास्टनि रायजो राजानि थाखाय खारन बिथिं गोबां जोंना स्टुडेन्टसफ्रा ओरै बिलासिपाराथिं थाङो ओरै क'क्राझारथिं थाङो आवगोलावबो आङो बेखौ मिथिखागौ बा बुजिखादों बिथांमोननि जेंनाखौ आरो बे लामाजोंनो गोबां हान्था मेला खालामो खिन्थु लामाया बिराद गाज्रि दा बेखौ लुफुंगोन होननानै प्रतिश्रुति होनायलाय आरो जोंनि UPPL नि आदर्श निति प्रमद बर' सारनि दैदेननाय शान्ति परिबेस आरो दानि परिबेसखौ रुजुनानैनो बिथांमोना माने सानदों आरो नैबे जोंना माइन'रिटि गामि बियो बिथांमोना सानदों आरो जोङो UPPL खौनो लाबोफिननांगौ होननानै MLA दैथायहरनांगौ होननानै नंखायनो बिथांमोना लोब लोब फैनानै माने मदद होदों जिहेतु जोंबो नुदों बे बावखुंग्रि बिधान सभायाव गोबां जायगाफोरावनो बिटिसिनि केपिटेलनि साखाथियाव थेवब्लाबो माखासे जौगाथायनि बिथिङाव एसे उन जानानै दङ बेनि थाखाय स्पेसियेलि नोंथाङा मा खामानि मावनो थाखाय थिरांथा लादों जिहेतु 4 नं बावखुंग्रि समस्तिया LAC आ गोदान समस्ति जागोन बाहाय जिहेतु आङो खना खनला गिदिंनाय बा गिदिंखाग्रा समस्ति बाहाय माखासे ब्लु प्रिन्ट लानानै इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि खामानिखौ मावगोन जेराव जि खामानिखौ मावनांगौ बबे जे टाउन डेभेलपमेन्टखौबो जोंहा खालामनायनि माने खामानिखौ नोजोर बोगोन लोगोसे मार्केट कमप्लेक्सफोरनिबो नोजोर बोगोन गोदान गोदान फसंथान जाहाथे बाहाय लाबोनो हायो गोदान गोदान प्रजेक्ट्स बाहाय लाबोनो हायो जे प्रजेक्टआ शिक्षानिबो जानो हागौ ट्रेनिं सेन्टार जानो हागौ बा ओरैबायदि प्रजेक्ट जानो हागौ जे इमप्लयमेन्ट जेनेरेसनाव मदद होगोन लामा सामाजों लोगोसे बेफोरखौ लुनायनि बा दानायनि बा मोजां मोनसे डेभेलप्ड समस्ति खालामनो हानायनि थाखाय नाजागोन आरो माने रायजो राजानि जानानैनो मावनायनि लामाखौ लागोन जिहेतु एनडिनि बिजाथि रुपम राव बिथांखौ गुबुननि बिजाथि होननानै बाथ्रा मख'नाय जादों थारैनो मा बिथांजों जुजिनाया माबायदि जागोन जिहेतु BPF सापर्टार दङ BJP दङ दा बे बिथिङाव बिथांजों जुजिनाया माबायदि जागोन औ बिथांखौ जोंनि BTC निफ्राय बाहेरा गथ' होननानै बयबो होनलायलायदों आरो माबाफ्रावबो ससियेल मिडियाफ्रावबो बिथांनि माखासे डकुमेन्टसफोरखौ नुनाय जादों बिथाङा बावाखै माने भटार जानाय हिसाबा खिन्थु जोंनि 6 शिडिउल कनस्टिटिउसनखौ नायोबा बे कनस्टिटिउसनेलनि एसे भायलेसनखौ जोङो नुयो बेखौ एकदम गोथौयै जोङो स्टाडि खालामनांगोन जाहाथे भबिसतआव जोङो नैबे 6 शिडिउलखौ रैखाथि होनो हायो बा एक्सपार्टसफोरखौ लानानै स्टाडि खालामनांगोन लेगेल साइड कनस्टिटिउसनेल साइड बेथ' थाबाय आरो लोगोसे नंगौ बिथाङा NDA नि केन्डिडेट NDA माने BJP आरो BPF आरो नैबे 4 नं बावखुंग्रि समस्तियावहाय बयनिफ्रायबो बांसिन जोंनि सुबुं सानखोआ माइन'रिटि बिदा फंबाय बा माइन'रिटि रायजो राजायानो दा बिथांमोना जिहेतु जुवाबार BPF खौ गोबां भट होनानै देरहासार खालामदों गोबां भट मोनहोदों खारन बिथांमोना माने BJP नि आइडिअलजिजों मिलिया बे समाव सानदोंमोन UPPL आ BJP जों दङ होननानै नंखायनो UPPL नो भटखौ होआलाबानो बिथांमोना BPF नोनो होदों खारन BPF आ स्ल'गान लागायबाय थादोंमोन BJP हाटाव BTC बाचाव होननानै खिन्थु फैयै फैयै हरसेयावनो जिहेतु जोंनि BPF नि दैदेनगिरि बिथांमोनहा माने आसि बिमा दिन्थिनानै बिथांमोननि माइन'रिटि समाजखौ आसि बिमा दिन्थिनानै जिहेतु NDA आव हाबबाय एबार बिसोर जोबोद दुखु मोननायखौ फोरमायदों आरो होनदोंखि एबारहाय जोङो भटखौ नैबे NDA केन्डिडेटनो होनाय नङा होननानै बिथांमोना बुंसोलायदों आरोखि नायनोसै मा जायो फैगौ समावहाय बेसेबां आसाबादि नोंथांनि देरहागोन आङो दा रायजोफोरनि मददखौ नुनानै 100% आसाबादि GNZ नि मोनसे बाथ्रा ओंखारदों बे GNZ आव माबायदि नोंथांमोना बे समाव मदद मोनदों औ GNZ आ मदद होगोन बादि सानो आङो GNZ आ जेब्लाबो जिहेतु निउ यां जेनेरेसन बिथांमोना माने टेक्निकेलि बिराद टेक्न'लजि जुगनि गथ'फोर गतिके बिथांमोना टेक्न'लजिनि
बुहुत एक्सपार्टिजा दङ दा बे हिसाबै बिथांमोना बुजिगौ माहा मोजां माहा गाज्रि होननानै आरो उन जोलैनि थाखाय गावसिनि भबिसत बिथांमोना फिउचार अफ टुमर'स लिडार नङा होमबा नंखायनो बिथांमोना बुजिगौ जे नैबे 4 नं बावखुंग्रि समस्तियावहाय सोरखौ सापर्ट खालामनांगौ मानि थाखाय देरहासार खालामनांगौ जाहाथे माने फिउचार प्रसपेक्ट्सखौ नायनानै बिथांमोनहाबो मदद होनायखौ आङो नुदों आरोखि बावखुंग्रिनि भटार्स रायजोखौ मा बुङो आङो बावखुंग्रिनि मानगोनां भटार रायजोखौ आङो गुरैयै गोसो गोरबोनिफ्राय खावलायदों नोंथांमोनहा माने ज' लोब लोब जानानै बिजेपियानो जा UPPLआनो जा बा जोंनि माने जिखुनु दलानो जा BPFआनो जा जाहाथे सत भबिसतनि थाखाय जोंनि नैबे 4 नं बावखुंग्रि समस्तियावहाय UPPL राजनिति हान्जाखौनो जाहाथे भट थुनानै देरहासार खालामो फर दा फिउचार प्रसपेक्ट्स अफ 6th शेड्युल कन्स्टिटिउसन नंगौ बिथाङानो जादोंमोन जे UPPL राजखान्थि हान्जानि नैबे बावखुंग्रि बिधानसभानि बिजाथि बिथाङा सान हर मोना गुनाब्लाबो बे समाव गुबुन गुबुन जायगायाव बिसायख'थि फोसावदिं बे फोसावदिं हाबाफारिखौ बिथाङा लांबाय थादों आरो रायजो राजाफोरनि जोबोदनो मदद मोनदों होननानै बाथ्राखौ बुंथिदों बावखुंग्रि बिधानसभानि थाखाय बिथाङा गोबां हाबाफोर मावलांगोन होननानै बिथाङा बे समाव फोरमायनायखौ नुनो मोनदों